खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव रायजोनि तिनिसुकियाव लाख लाख सुबुंफोरा एसटि डिमान्डनि थाखाय मैया सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया रायजो नाङैनो मोनसे सोमोनांथाव जादों आरो बे सोमोनांथावै सोमावसारनाय एसटि डिमान्डनि थाखाय जा माखासे मानि हारिया एसटि डिमान्डनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बेयाव सरजाबनानै बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेजों लोगोसे मख'नो हायोदि थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां जा बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो इलेक्शन मेनिफेस्ट'आव 28, 29 आरो 30 बे सिरियाल नाम्बाराव एसटि डिमान्ड खालामनायाव मदद होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय आथिखालनि जा थाखानाय एसटि माहारियारि ट्राइबेल माहारियारिफ्रा बेसेबां रैखाथि थागोन बे मोनसे गिदिर साननो गोनां बाथ्रा जेराव बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो एसटि डिमान्डआव मदद होनाय बाथ्रा बुंदों जेराव 29 सिरियाल नाम्बाराव बिटिसिआव थाफानाय कच राजबंशी आरो आदिबासी हारिनो एसटि सिनायथि होनायाव एबा एसटिनि स्टेटास होनायाव मदद होनायनि बाथ्रा बुंदों लोगोसे गोबां मानि सरनिया कसारी हारिसाफोरनोबो एसटि बिलाइयाव एसटि फोरमान बिलाइ होनायनि बाथ्रा बुंनाय दं मदाहि हारिसाफोरनोबो एसटिपि होनायनि बाथ्रा एबा मदद होनायनि बाथ्रा बुंदों बेफोर मोनफ्रोमबो जा एसटि डिमान्ड खालामनाय बे एसटि डिमान्ड खालामनायाव मदद होनायनि हाग्रामा महिलारि बिथाङाबो इलेक्शन मेनिफेस्ट'आव रोखा रोखा फोसावना होदों एबा लिरजानाय जादों आरो बेजों लोगोसेनो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदों दि मैयासो जानानै थांनाय तिनिसुकियाव रायजो राजाफोरनि जा सोमावसारनाय एसटि डिमान्डनि थाखाय सोमावसारनाय बेयाव बिजेपिनिबो गोबां मददगिरि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव बिजेपि दोलोआ एसटि डिमान्ड खालामनायाव हेफाजाब होगोन आरो मदद दंखायो होननानै बे समाव रोखा फोरमायदों आरो बे एसटि डिमान्ड खालामनाया बिथांमोननि मोन्थाय आरो बिथांमोना बे मोन्थायखौ मोननो थाखाय डिमान्ड खालामनाया बेयो मोनसे सैथो आरो डिमान्ड खालामथावना बाथ्रा होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदों जेरैबायदि हाग्रामा महिलारि बिथाङाबो गासै मोनद' हारिसानो एसटि डिमान्ड खालामनायाव मदद होनायनि एसटिपि होनायनि फोरमान बिलाइ होनायनि बाथ्रा एबा रोखा मख'नाय दङ बेबायदिनो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों प्रतिबाद होवाটো उचित আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে